बिथांमोना जे पोस्ट होगासिनो BPF राजनीति दलनि एगेन्स्टआव बांसिनखौनो पोस्टखौ नुयो नुनाय लोगो लोगोनो जों बेयाव मिथिनाय जायो कि माने बिथांमोना 22 मोनसे निउज पर्टेल आरो बे 22 निउज पर्टेल जादोंबा सोरनिबा थुलुंगा मोननांगोन सोरबा UPPL नि सोरनिबा पलिटिकेल लिडारनि आरो थोंजोङै बुङोबाथ' बेयाव रांखावरि मददगिरि हिसाबै जोङो बे चिरांनि EM रनजित बसुमतारी फेरेंगा बसुमतारीबो होनो बिथांखौ बिथाङाबोथ' इनभल्भ दं होननानै जों खोनादों। ओमफ्राय आं जेनेरेल सेक्रेटारि बिद्युत नार्जारी सेन्ट्रेल BSU आंजों लोगोआव दंफायो क्राइस्टन बड'सा अर्गेनाइजिं सेक्रेटारि दानसोरां ब्रह्म अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो जोंहा दिहिरा ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट लिबेन बर'। दा जोङो गोसोखौ बिराद दुखु मोननायनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फैदों नुजाथिफैदों जे जोंहा नैबे साननैसो आगोलाव साननैसो माने मैया दाख्लैनि गेजेरावनो जोंहा मोनसे ओरैबादि दुखु मोनथावथाव जोङो पोस्ट बा कन्टेन्ट नुदों नैबे निउज चेनेल बा पर्टेल बेनि नामानो जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि। बे बड'लेण्ड बुब्लियाव ओरैबादि जोंनि मानब गेदेर BPF नि प्रेसिडेन्ट मानब गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारी बिथांखौ गाज्रि रोखोमै गाज्रि रावजों सोमखारिबाय थादों। माने बे पोस्टआव ओरैबादि लिरनाय जाहैदों जेबो मोनसे ओरैबादि बेसलेस ओरैबादि मिनिंलेस इउसलेस खोथाफोर बाहायदों बेयाव जेनेखि जाय खोथाफोरजों माने जोंनि हाग्रामा महिलारी बिथांखौ माने पुरा डिफेमेशन खालामनाय जादों आरो इयाव जेबो माने मोजां निउस होननानै जों बेखौ माने मालाबाबो गनायनो हाया जोंनि ओनसोलाव जिहेतु बेबादि खामानि दामानिफोरा जोंनि ओनसोलाव सोलिगासिनो BTC एरियायाव बांसिनै आरो बेबादि सोलिनाया जोंनि समाजनि थाखायबो गनायजाथाव नङा आरो लोगोसे जोंनि जाखांफुनाय इयुथ जेनेरेशन्स जायफोरा माने जर्नालिज्म खालामनायनि गोसो जायफोरा स्टुडेन्टसफ्रा मोजां मार्क्स लानानै पास खालामदों मास कमिउनिकेशन एक्सेट्रा डिफरेन्ट फिल्ड्सफ्राव आरो बेबादिनो किसुमान मोजां निउसखौ सिन्था खालामनानै मोजां निउस रिपर्टिंफोरखौ नायनानै इन्सपायार जायो मटिभेट जायो दिनैहाय बहुत सिन्थाधारा दङ। थ' जोंनि थासारियाबो गाज्रि जानायजों लोगोसे लामाखौ माने मोजां ट्रेकआव लाङाखै नैबेफोरबायदि बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला। स' जोंहा हाग्रामा महिलारीखौ बुंनायाव जोंहा गोख्रों भाबै जोंहा दुखु मोननाय दङ आरो बेबादि निउज चेनेलखौ जोङो सोमखारियो गोख्रों रावजों बेबादि निन्दा खालामो बेबादि जानो मोना आरो जोङो हाग्रामा महिलारी बायदि सारखौ इमान बोसोर सिगांनिफ्रायनो स्ट्रागल खालामनानै सना बायदि BTC एकर्ड लाबोबाय दिनै बिथांमोन बायदिखौनो दिनैहाय मोनसेबो रेसपेक्ट होआलासिनो मोनसेबो सन्मान दोनालासिनो बेबादि पोस्ट कन्टेन्ट क्रिएशन खालामबाय थायोब्ला बे मालाबाबो गनायजानाय नङा आरो बेबादि खालामनायनिफ्राय निउज चेनेलफ्रा गोजानाव थानांगौ। दिनै मुगैथाव जादों गमामायैनो मुगैथाव जादों ओरैबायदि मुगैथाव होनोबाथाय दिनै मास कमिउनिकेशन खालामनाय गथ'फोरा दिनै इन्सपायार जादोंबा बेफोरबायदि गाज्रि निउज फल्स निउज फेक निउज बेसलेस निउज उइदाउट एनि एथिक्स बेफोरबायदिखौसो नुनो मोनगासिनो दङ। थ' बेबायदिनि थाखायनो जोङो खावलायनो नागिरो निउज चेनेलफोरखौ जे इमान मोजां जोंहा रिपर्टिं खालामनो थाखाय जायगा दङ कन्टेन्ट्स दङ निउज दङ जेरै नै बावैसो जोंहा इन्डिया पाकिस्ताननि जागासिनो बे इन्डिया पाकिस्तानफोराव आरो जुदि गोसो दङबा हायोबा मोजां जुदि रिपर्टिं खालामनायनि गोसो दंमारोब्ला बेफोरबायदि मोजां निउसफोरखौ लाबो मोजां सिन्थाधाराजों दिनै आगबारायनानै फै दिनैहाय निउसाव ससियेल मिडियायाव ओंखारबोनो हायो जों गावजों गाव सोमखारिनाय आरो सोरखौबा डिफेमेशन खालामनाय उइदाउट एनि इथिक्स बेबायदि चेनेलफोरा पर्टेलफ्रा दिनैहाय जर्नालिज्मनि टटेलि स्टेन्डार्ड्सखौ भायलेट खालामगासिनो दङ पुरा बेसलेस बांद्राय जाबाय बांद्रायखौ जोंबो सहायनो हाया बेनि थाखाय जोंबो लिगेल एक्शन लानाय जागोन आरो बेबादि कालचारा दिनैनिफ्राय बेबादिया बन्द जानांगौ आरो निउज चेनेलफोरा बेबायदि खालामबाय थायोबाथाय बेबायदि निउज चेनेला डेस्ट्रय जानांगौ बेखौ जोङो गोख्रों रावजों बुंदों आरो जुदि मोजां खामानि मावोबा मोजां पजिटिभलि लाइनाव कनस्ट्राक्टिभ मोनसे क्रिटिसिजम खालाम बे जोंनि थाखाय अल दा बेस्टबो होनजायो किन्तु नाथाय बेफोरबायदि निउज फेक निउज बा आनएथिकेल इनहिउमेनिटी वर्ड्सफोर बाहायनानै रावखौबो डिफेमेशन दा खालामथों होननानै जों खावलायो। आरोबाव जोंनि आखायाव मोनसे तथ्य दङ आरो बे तथ्यआनो जाहैबाय बे निउजखौ बे पस्टखौ बेखौ क्रिएशन खालामग्रा बिथांमोननि नामा जाहैबाय एडिटर इन चिफ राकेश रामसियारि सालबारिनि आरो राजिब बसुमतारी उदालगुरि अरां आरो बिसोर बायदिया ओरैबादि माने रोंनाय बेसेबां रोंगौ गोरों आं बेखौथ' मिथिला आरो बेसेबां गोरों रोङा बेखौ रायजो राजा नोंथांमोनानो गासिबो मिथिखाजोबदों मानो होनबाथाय बे पस्टआवनो नुजादों बिसोरनि माबायदि साननाय बिसोरनि बेसेबां सान्थौ बे माने बेयाव रोखा रिफ्लेक्ट खालामदों आरो
खालामोब्ला मोजां जुदि निउस खालामोब्ला मोजां निउस खालाम आरो खोनानो मोननायावथ' बे बड'लेण्ड बुब्लि बायदि निउसआ बेखौथ' बिराद मोजां फाइनान्सियेलि एसिस्टेन्स मोनगासिनो दङ बिसोरनाथ' मोजां गारिजों थांलाय फैलाय मोजां जायगायाव रिपर्टिं खालामनो हैनो हानाय सुबिदाखौ मोनगासिनो दं होननानै जों खोनादों खोनानाया ओरैबायदि बिथांमोना जे पस्ट होगासिनो BPF राजनिति दलनि एगेन्स्टआव बांसिनखौनो पस्टखौ नुयो नुनाय लोगो लोगोनो जों बेयाव मिथिनाय जायो कि माने बिथांमोना 22 मोनसे निउस पर्टेल आरो बे 22 निउस पर्टेल जादोंबा सोरनिबा थुलुंगा मोननांगोन सोरबा UPPL नि सोरनिबा पलिटिकेल लिडारनि आरो थोंजोङै बुङोबाथ' बेयाव रांखावरि मददगिरि हिसाबै जोङो बे चिरांनि EM रनजित बसुमतारी फेरेंगा बसुमतारीबो होनो बिथांखौ बिथाङाबोथ' इनभल्भ दं होननानै जों खोनादों जिखुनुआनो जादोला बे राकेश रामसियारि राजीब बसुमतारी आरो फेरेंगा बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव थाबैनो फर्मेल एप'लजि जोंनि थाखाय लिरनानै होनांगौ बिथांमोननिफ्राय फर्मेल एप'लजि नांगौ हयथ' निउसनि गेजेरजों हक हयथ' मिडियानि गेजेरजों हक ससियेल मिडियानि गेजेरजों हक हयथ' लेटारजों हक बेबायदिखौ जोङो खावलायदों आरो बेबादिया मालाबाबो जानो मोननांला बेखौ जोंनि BSU साइडनिफ्राय जों गोख्रै रावजों बुंनानै दोनखाबाय।